गासैबो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोना आफादखौनो होफाजोबनांगौ मन्चआव हाबहैनांगौ जोंहा आरो सासे दंबावो स्कुल सेक्रेटारि मनिन्द्र नार्जारि बिथां आरो लोगोसे जोंहा भाइस प्रेसिडेन्टबो बिथांखौ आं खावलायदों जाहाथे बिथाङाबो नैबाव फैयो दावखो दावखो बैसागो बैसागो दावदुम दावदुम बादायलायनायावमोनबाथ' फार्स्ट लागौमोन बिसोरो खाफाला गाज्रि एसे रायदों लटारिया
जोबोद साबायखर थाबाय बिथांमोनानो जाहैबाय रानिखाता आनसलिक